Anything MJ nang kintu birat kotor khamani mawbai birat kotor bhul mawbai nang monthiगौना जाबायदि थिया हिनजावखौबोथ' सरसोमनो हाला बेचारा बेबो होनो होननानै होआखै हमको जिंदा मत छोड़ो सालो हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है So anything MJ आ भिडिअ भाइरेल जानायनि उनाव anything MJ आ मोखां खिन्थिलानो मा होननानै गोबांनिनो कमेन्ट गोबां नुनो मोनदों so जियानो जाया मानो anything MJ आ बिथाङा मा बुंदों बेखौ आङो दिन्थिनो नाजागोन जोबनायाव बिथाङा भिडिअ लाबोदों बेजों लोगोसे जायफोरानोखि मेट्रिक आनजादखौ 2024 मायथाइनि फैबाय थानाय मेट्रिक आनजादखौ होगोन बिथांमोना गिबि खेबनि थाखाय OM मार्कशीटआव बिथांमोना फिननाय होनो मोनसिगोन स साबधान OM मार्कशीटआव जेब्ला फिननाय होगोन बेजों लोगोसे जोबनायाव फंनैसो बुंबोनो नाजागोन एग्जामनि सायाव Anything MJ nang kintu birat kotor khamani mawbai birat kotor bhul mawbai nang monthiगौना दिनै रायजोफोर Anything MJ आरो पेटिनि थाखाय गोबां सेंग्रा गाज्लाफोरा डिप्रेसनाव थांबाय मिथिगौना बिसोरनि खुदुमलायनायखौ नुनानै एकदम सेस डिप्रेसन सोरबाथ' बिमा बिफाजों नांलायलायबाय आफा आंनोबो बे गोजां बोथोर थाङा समाव आंबो हाबा जागोन बुरा लगता है भाई आप अरे चैलेंज सोरखौ खालामदों मिथिबाय बियो आंनि मथेब्ला चैलेंज जेम्स फंबाय नों नायदो नों गैला बहुत तेज हो रहा है दा आं सानो बिखौ नुनानै जोंहा जेम्स फंबाय आरो एल्फार ब्रादारा मा सानगोन आं बिखौसो बिसोरनि रिएक्सनखौ नायनो लुबैया साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो जेखौनो मोखां देखायफैनो माथो गावनि हिनजावना आंबो बुजिगौ जे गोरोन्थिया जोंनाव दङ गावनि हिनजाव हौवाबानो जे गावसिनि पार्सनेल बे हेस्टेज बेखौ देखायनांगौ बेबो नङा नाथाय जाबायदि थिया हिनजावखौबोथ' सरसोमनो हाला बेचारा बेबो होनो होननानै होआखै थांबाय शेयार खालामबाय थांबाय गोबाङा दा ब्लेम टाइप मा टाइप कमेन्ट लिरबायाथ' थाखागोन लिरगासिनो दङ सापर्ट खालामग्रा जिखिनि अनसायग्रा बिथांमोनाबो दुखु मोनदों मानो बेफोरबायदि लाबोखो नाथाय थांबाय माथो खालामबावनो आरो जाय खायफा गोबां ओरैबायदि कमेन्ट हरदों माने बुजिनानै मान हगारथारदों दा बाव हिनजावखौबो आसलथे आं सरसोमथारनांगौ बेफोरबायदिबो कमेन्ट हरदों मानो हिनजावआ होननाय बायदि जाहैबाय नालाय थ' आं जेबो साना हिनजावखौबो गावनिनो आंगो जाहैबाय रायनानै मानानै दुखु होनानै गावनि न'खराव दावराव खालामनानै लानानै माथो लाब जानो जेबो जाया आंनि बे मोनसे साननाय दा आं मिथिनाय बायदिब्ला जे एग्जामा जागोन OM मार्कशीटआव बे 45 नम्बरनि OM मार्कशीटनि थागोन होनाय आरो 45 नम्बरनि गोलाव लं कुइसन लिरनाय थागोन लोगोसे OM मार्कशीटनि थाखाय इंलिश मेथ्स साइन्स आरो ससियेल बे मोनब्रै साबजेक्टखौ मोनदों फोरमायनाय बायदिब्ला मिथिनानै मोनदों स' दा जियानो जाया मानो जायफोरानो एग्जामाव जिरायगोन जायफोर जोंनि लाइमोनफोरा जायफोर जोंनि फरायसाफोरा एग्जामाव जिरायगोन जाहाथे बिथांमोननि लिरनाय एग्जाम होनाय बेफोरो मोजां जायो बेनि थाखाय बिथांमोनखौ बेस्ट अफ लाक जोंनिनो बर' लाइमोन आरो फरायनाय समाव मोजां फरायदोंब्ला आरो लिरनाय समाव मोजाङै लिरदोंब्ला पास जायैनि जेबो खोथा थाया स' जियानो जाया मानो दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोननाय जाबाय भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामनाबानो जाबाय आरो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक्स फर वाचिं गोजोनदों जय बर' हारिनि